खुलुमबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंसोरबो मोजाङैनो दं ओमफ्राय आंबो मोजां दंथ'यो आरो दासान्दै बेनिफ्राय दिनै मोनसे फिसा भिडिअ लाना फैलायबाय आरो जों बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो सान्दुङाबो जि गोसाखा मेगनखौनो नायनो हाया बेनिफ्राय जों दिनै बाजारावहा थांनो नागिरदों ओमफ्राय मा बाजारमोनलाय हा मा बाजारलै ओंखायनोथ' मा नाम होनो सेन्टारनि नामखौ फैरागुरि सकहा थांनो नागिरदों आरो जों ओमफ्राय हानायमानि देखायलांसै ओमफ्राय नायलांबाय थादो ना मा होनो मिथिलाय लाङा ना आं दायो उदालगुरियावसो दंफैयो नालाय बेनिफ्राय गाबोन थांसै आरो गाबोन थांनायनि थाखाय फिसाजोनि थाखाय आं हागिस लायनो नागिरदों हागिस ओमफ्राय नायलांबाय थादो हा बल फिल्ड इयो बल फिल्ड नै लोगोफोर बे न'आ पाक्कानि ना मा खोन्थाहरदो कमेन्टआव पाक्कानि ना हानि सोर मिथियो खोन्थाहरदो कमेन्टआवहाय Gaya. Hai gaya. Gửi mà ra. Mà phụ nữ nó rong. Masuk dulu lagi. Ang sumber sana le. Okay. Hello. Mami lại. Oमफ्राय नै आं हागिसखौ लाबाय आरो हागिस लाबाय आङो नानिनि थाखाय ला बाबु ओमफ्राय नै लिपस्टिक नायबाय आरो फसायासै आं लिपस्टिकखौनो मोनसेबो कालारखौनो ओमफ्रायो माखौ लानो जाबाय
ओमफ्राय नै लोगोफोर आं बाजारखौ गिदिंना देखायजोब्बाय आरो ओमफ्राय ना बाजारा बेखिनियानोखा जेरावबो गैला बेखिनियानोखा ओमफ्राय माबायसा बाजारा खोन्थाहरदो कमेन्टआव मोजां मोनदोंना नङा ओरैबो खोन्थाखाबाय आरो आं गिदिंनानैहाय फैनानै माथो ओमफ्राय नै लोगोफोर ओरैबो जोबथा ओमफ्राय नैबेखैबो जोबथा बैयाव थांखांखाबाय आरो दहाय लिपस्टिक बायनाया इयावनोमोन ओमफ्राय दहाय हागिस बायनाया नैयावमोन आरो ओमफ्राय ओरैबो जोबथा दखानानो फिसाखा नालाय जासुला ना बाजाराव बेखिनि नुनायानो आरो ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा फिसाजोआ सल' खनबाय आरो ओमफ्राय लोगोफोर बाजारखौ माबायदि नुखो ओमफ्राय बाजारखौथ' मैगं बाजारखौ खोन्थाजोबखादों आं लोगोफोर बेखिनियानो इसिनि बाजारा ओमफ्रायो मोजां नंगौना नङा खोन्थाहरदो कमेन्टआव ओमफ्राय नोंसोरो आंनि भिडिअखौ नायबाबो मानो कमेन्ट हरा बेनिफ्राय मानो लाइक होआ बिराद दुखु मोनो आं नोंसोरखौ लोगोफोर मानो लाइक आरो कमेन्ट हरा मोजां नोंबाबो नङाबाबो कमेन्ट बा लाइक मोजां नोंबा लाइक होदो ओमफ्रायो माने कमेन्ट खोन्थाहरैनि थाखाय बिराद दुखु मोनो आरो नोंसोरखौ नायबाबो मानो लाइक होआ होननानै मामि Jenna Mami ini भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर ना मा होनो नेक्स्ट भिडिअ लाबोगोन बाय बाय